everyone, welcome back to my channel. लोगोफोर जोङो दायो दिनै कार्तिक फुजानि माइबारियावहाय जेवारि लगायहैनो नागिरदों। ओमफ्राय थाइगिर बिखं खुन्दुं आवा लाखाजोब्बाय जों दायो नै। बिसोर मोननै सुगोन दा? हेलो एवरीवन लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनै कार्तिक गासा ओमफ्राय जेवारि सावगोन जोङो दुब्लियाव माइबारियाव जोंहानियाव। ओमफ्राय नैबेयाव लाखाबाय आङो थाइगिर बिखब, माने थाइगिर बिखबावसो जेवारि सावो नालाय बेयाव सावगोन। ओमफ्राय लावथि सैनानै लाखाबाय। माइबारियाव जोङो दायो लगायहैनोसै। नोंथांमोना जोंजों लोगोसे फैफाबाय थादो। आंनाबो फिसालाया खिथु होफागासिनो। नायदो जोंहानि माइबारिया बेसे मोजां जाखो, फिथाइया गोलाव गोलाव जाखाबाय। जोङो बै खनायावसो सावगोन आरो दा एकदम खनाथिंजायसो। सौदोलै सिगांथिं आयै खोलैथारगोन दा। बिदाङा मासि मोजां जादों। वाव वाव वाव, सानखौबो जि मोजां नुहुरदों। मोनबाय नै जोंहानि माइबारिखौ, जेराव आं आलारि सावगोन बे जायगाखौ। ओमफ्राय आङो दा बेयावनो आलारिखौ सावनोसै आरो लोगोफोर। बिराद मोजां ने भिउआ दा बायदिबाथाय। दा होगोन ब्रा बेखौ। मोननै सावगोन दा होमबालाय दसेनो जागोन। लोगोफोर दायो जोबथ'बाय। आङो इसोरनावबो एसे आर'ज गाबबाय।
जोंहानि माइया मोजाङै मोजां जाथों होननानै ओमफ्राय दायो बे दाबसेनिफ्राय बै दाबसेयाव दायो थांसैलाय दाबनै जायगायावहाय आं सावगोन आरोना ओमफ्राय बिदिब्ला थौदो Tapi kacau mana? Tapi kacau. Dan tapi kalau नै जोंहा आइ आफामोनखौ लोगो मोनदों गामिनिखौ ओमफ्राय मालाय बिस्राबो कार्तिक आसा सावनो फैदों बोराय बुरि माइया बिराद मोजां जादों बिमा लोखिखौ बरायनानै जोङो दा दिनै कार्तिक आसा सावनाय जासिगोन बेजों लोगोसे जोंनि न'खराव माइ दै आरो मुलुगाव गासिबो गोजोन सान्थि जोङो खेथि मावनानै बा माइ दैखौ मोजाङै मोजां थिखोनानै लानो हाथों बिनि थाखायनो जों दिनै हिन्जाव हौवा जोंहा जोंनिखौ अर फोजोंनो होननानै फैबाय आरो बिस्रा बिहामजोजों आरो बे बियानैजों आरो नैबे फिसौलाजों साथामजों बिस्राबो गावसिनियाव कार्तिक गासा बा आलारि बाथि फोजोंनो होननानै फैनाय जाबाय बेखिनियानो लाखाबाय आङो थांदो लाबोदो प्लास्टिकआ लाबोदो लोगोफोर जोङो दायो दाबसे दुब्लियाव सफैबाय नालाय ओमफ्राय मोनसे माबा माइबारियावबो जोङो सावनोसै दायो आइ बिमा लोखिनि नामैहाय जोब्बाय बिदिबा जों न'आव थांसै जोङो दायो दुब्लिनिफ्राय जेवारि लगायखांनानै फैबाय ओमफ्राय न'आवबो बाख्रियाव जोंहानि आइया जेवारि लगायगासिनो नै कार्तिक गासाबाथाय बाख्रियावबो जेवारि लगायो नालाय ओमफ्राय बाख्रियावबो लगायबाय आरो दायो
बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय लोगोफोर